बराया जागोन हाग्रामा भाई नोङो इलेक्सन गेलेना जिखिनि फैसा खरस खालामगोन ना बेखिनिखौ नोङो माबा फुख्रि जाव अमा फिसि ओइ क'क्राझाराव हटेल गंसे खुलिना ला होमबानो बरायासे नोंहा मोजां जागोन फैसाखौ खरस हाग्रामा महिलारिया बे बाराव सरकार दानो हाया बिपिएफआ सरकार दानो हाया प्रमद बर' सारानो फिन सिट जाबोगोन इउपिपिएलआनो सरकार दाबोगोन मानो होनोब्ला हाग्रामाजों रावबो मोजां मोजां मानसिफोरा गैला हेल' लोगोफोर नै जोंहा बड'लेण्ड टाइगारा फैफिनलायबाय लोगोफोर इलेक्सन खाथि खाथि सफैबाय नालाय ओमफ्राय डायलगखा ओरैबायदि होखादो लोगोफोर नोंथांमोनाथ' ससे भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय मा होनबावनो देग्लाय बिपिएफ पार्टिया देरहानाय नङाना ओमफ्राय इउपिपिएल पार्टियासो देरहाबावगोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आं फुल डिटेल्स खोथागासिनो लोगोफोर बड'लेण्ड टाइगारनि फुल इनफरमेसन होगासिनो लोगोफोर बिथाङा ससियेल भिडिअ होदोंमोन नोंथांमोना आङो ओमफ्राय मा बुंदो बिपिएफ पार्टिनि सायाव नोंथांमोना फुल डिटेल्स खोथागासिनो लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बड'लेण्ड टाइगारा जोंहा मा बुंदों ओमफ्राय बड'लेण्ड टाइगारा फैफिनबाय दे लोगोफोर देन्जार बुंसिगोन एबारनिया हेल' लोगोफोर जोंहा बड'लेण्ड टाइगारा फैफिनलायबाय ओमफ्राय वेलकाम बेक जालायबाय होलायसिगोन एबारनिया एकदम बखिनायफोरा जा देन्जार जोंहा बखिखायो जोंहा बड'लेण्ड टाइगारा खिन्थु नोंथांमोनाथ' मिथिखायो इलेक्सन खाथि सफैबाथाय बिपिएफ पार्टिखौ नायनोनो हाया जोंहा बड'लेण्ड टाइगार एसे बखिखायोना लोगोफोर मा बुंदों नोंथांमोना आं फारि खोथागासिनो लोगोफोर जोंहा बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथाङा मा बुंदों नोंथांमोना आं फारि खोथागासिनो ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड टाइगाराथ' मा बुंनो नोंथांमोना बयबो सिनायखायो नङा होनबा बिनि बागै आं बुङाबाबो जायो नोंथांमोना नङा होनबा बिथाङा माने ओरैबायदि स्ट्रं रावखौबो गिनो नागिरा माने बेफोर बड'लेण्ड टाइगाराथ' माने ओरैबायदि मोनसे स्ट्रं इउटुबारमोन ना मोनसे समाव बयबो मानसिफ्रानो बड'लेण्ड टाइगारखौ ओरैबायदि मिन्थिनाय माने भाइरेल जादोंमोन ना माने ओरैबायदि थांखिना बुङोमोन मोनसे समाव माने बड'लेण्ड टाइगारखौ माने बयबो मानसिफ्रा मोजां मोनोमोन आरो न' मानो होनोबा बिथाङा गियामोन रावखौ बुंनो ओमफ्राय बिपिएफनि मोनसे जोबोर गिदिर मोनसे इन्सिडेन्ट जादोंमोन जेनेबा बिपिएफनि मानसिफोरा बिथांखौ गामियाव बुनो फैदोंना मा मोनो बेनिफ्रायनो बिथाङा एसे नर्मेलि जादों गामिफोराव बुनो ना मा जादोंमोन खिन्थु बे भिडिअखौ गोबां मानसिफोरानो नुदोंमोन जानांगौ जेनेबा गामियाव सोरबा होसोदोंमोन बुनो ना मानो नोंहा मिथियामोन आरो बे बाथ्राया बेसेबां सैथो ओमफ्राय दा बिथाङा एसे थान्दा जाथ'बाय थेवबो दा बिथाङा गिया दे माने दा नै इलेक्सन खाथि जालायबाय नालाय फैलायबाय बिथाङा माने डाइरेक्टलि बुंखाबाय नोंथांमोना ससे भिडिअ नुखाबायना दहायो ओमफ्राय माने बिपिएफनि मानसिफोरखौ बुंखादों माने थांखिनानै बिथांजों माने रावबो गैलानो हाग्रामा सादों चन्दन ब्रह्म इउजि ब्रह्म गासिबो गारबाय देग्लाय देरहानाय नङा ओरैबायदि बुंदों आरो न' ओमफ्रायथ' कास्टम बसुमतारीखौबो गाराखै बिथांखौबो थांखिना बुंदों माने मा बुंबावनो लोगोफोर आंनि बे भिडिअ बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंमोन आंनि माबिना थाबाय लोगोफोर ओमफ्राय जास्ट माने आंनि बुंनाय नङा दे बियो बड'लेण्ड टाइगारनि बुंनायसो माने बिथाङा ओरैबायदि बुंदों आं जास्ट माने ससेल' भिडिअ दोन नोंथांमोननो फुल भिडिअ होआखै मानो होनबा गोबां मानसिफोरानो आंखौ पार्टिनि मानसि सानगोन आं बिदि रावनिबो इउपिपिएलनियानो जा बा बिपिएफ दोलोयानो जा रावनिबो नङा जास्ट माने बुंदोंसो नोंथांमोननो दिनै बड'लेण्ड टाइगारा मा बुंदों जास्ट बेखौल'सो बुंदों दे नोंथांमोननि गेजेराव आरो बिथांखौ बुंदों जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जे इलेक्सन गेलेना लाब गैया नोंथाङा जेनगोन एबार ओमफ्राय माने नोंथाङा क'क्राझाराव हटेल खालामनानै ओमफ्राय माबा अमा फिनानै माबानानै नोंथाङा मोजां माने आरजिनो हागोन रां आरजिनो हागोन ओरैबायदि होनदों आरो ना दा मा बुंनो बिथांनि बुंनायफोरखौ जों माने ओरैबायदि मिनिनोबो ओंखारो मा बुंबावनो ओरैबायदि बाथ्रा बुङोना देन्जार रावखौबो गिखाया आरो न' दा जेखिजाया लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय साबसक्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय बड'लेण्ड टाइगारखौ सोर मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दासिमहालागै थेंक इउ स' माच